So finally guys जोंहा मुलिफारिया मैया मोनायाव ओरैबायदि बुजादोंमोन बुजानानै ओमफ्राय रायजोफोरजों हिनजावफोरजों बुजादोंमोन मा दायनि थाखाय बुजाखो ओमफ्राय बेखौथ' रावबो मोजाङै मिथियाखै ओमफ्राय आरो मा जादों ओमफ्राय बेखौ सोर सोर मिथिखाबाय जाथाया बोरै जानाय ओमफ्राय बुजादोंमोन आरो ओरैबायदि बुजादों ओमफ्राय दा गावनि दायखौ सिमान जाबाय आरो निमाहाबो बिबाय दायाथ' जाखायो ओमफ्राय बयहाबो लोंनानै जानानै मा खालामखो सोरखौ ओमफ्राय मा बुंखो ओरै दा बुंनानै ओमफ्राय दायाथ' जाबाय बुजाबायबो गावहा ओमफ्राय गावनि दायखौ गावनो बुजिनानै लाबाय ओमफ्राय आरो दा गावनो निमाहा बिबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो बुजि मोनगोन ओमफ्राय दाया सोरनिमोन आरो गावनो बुंना लाखाबाय दायाबो गावनिनो ओमफ्राय आरो भिडिअ क्लिपखौ नायबा एसे साबसिन बुजि मोनगोन स' लोगोफोर भिडिअ क्लिपखौ नायलांदो फाइनालि लोगोफोर आं मोनसे भिडिअ लाबोलायबायना आरोना मैयानिथ' जाथाय मिथिखादों जौआ लोंनानै बैसागु दिनाव रंजानाय बाजानाय बारा जादों खर'आव आरोना जौआ लोंनानै बिराद फेदो आरोना आंबो फेनानै माबा बुंफ्रांबाय रायफ्रांबाय मानसिफोरखौबो आरो मेसेज कमेन्ट्सआव माबा लिरनानै हरफ्रांबाय लोंनानै आरोना बिसोरखौ नोंसोर अननानै आंखौ निमाहा होदो आरोना आरो माबा बुंफ्रांबाय आरो बाजै सिम्पोलखौबो माबा रायफ्रांबाय आरोना भिडिअनि माबायाव बुंनानै आं फेसबुक पेजजों आरोना ओमफ्राय जोंनि गामियावबो गावमुराखौबो माबा बुंफ्रांबाय बक्स खालामबाय बेखायनो अननानै निमाहा होदो आंखौ ओमफ्राय नेक्स्ट टाइम आं बेबायदि खामानि जानला मोनला भिडिअबो लाबोला आरो लांफां भिडिअबो बानायला मोजां भिडिअ एकदम कन्टेन्ट मोजांल' लाबोसिगोन नोंसोरो आंखौ अननानै निमाहा होलायलायदो ससियेल मिडियानि गेजेरजों अननानै आङो लोङै जायै मबाइलखौबो मालायनि आखायाव हगारफ्रांनाय जाबाय आरोना लोंनाया आङो एकदम हिउस खालामो एकदम गोबालायलायदों आरोना उन्दुलायनासो थादोंमोन आङो मबाइलखौ लोगोफ्राबो लादोंथ' गानबो दामदों आंनि मबाइलजोंनो आंनि मेथाइखौ आंनि गानखौ दामनानै लानायखाय बेबायदि हगारफ्रां आंनिनो गोरोन्थि जाजोब्बाय जि जायो ओमफ्राय बे मोनसे भिडिअ हगारनाय गथ'नि थाखाय आं भिडिअ लादोंमोन ना बे जौ लुना होनायाव जोङो भिडिअ बानायनाय समाव बे गथ'आ बिराद मोजां फरायनाय गथ'सो आरो नवोदया स्कुलाव फरायना फैनायसो जेबो गाज्रि केरियार गैया होनदों बे गथ'आ बेबायदि होन्दों आरोना बेखायनो आङो बेखौ माफ बिनाय जाबाय आरो बाजै सिम्पोलखौबो बुंदों आंनि सिगाङाव माबा रायनायखौ एसे अननानै भिडिअखौ डिलिट खालामलायबा मोजां जागोन नामा बेखायनो आं बेखौ बुंनाय जों गुवाहाटिनि माबाफोरनि जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय आं मिथियाब्रा बुंदों मानसिफ्रा नोंनि रावखौल' खोनासंदो नों मा होनहरा आं फिसाजोआ अबहायखौ आं नोंसोरखौ नांगौ जाय मानसिया सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटिनिफ्राय जों निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबायब्रा जोङो भिडिअ फिसा नुवाय दासो हगारबावबाय फाग्लाया सैमा बुन्दाया फैथों हाय लाबो थारमाने दाउ थांखो मानसिनाव थारमाने मानो फानग्रा होननांगौ दासो हगारफैबावबाय दाउ थाबा मानो थाखाय होबांनोसो आङो हबावनानै दाउ जागोन नोङो गथ' हबावनानै दाउ जागोन जाग्रा नोङो नोंनाव मा रोंगौ नोङो लेखाखौनो लिरनो रोङानो नोङो कमेन्टखौनो लिरनो रोङानो नोङो आच्छा होमबा नों मा गोसो नोङो अबे कमेन्टजों नोङो फानग्रा होनखो नोङो आं मिथियाब्रा बुंदों मानसिफ्रा नों खोन्थादों नोङो मिथियाबा नोङो फानग्रा होननो हानो नोङो अबे गोसोजों नोङो अबे गोसोजों सासे दख'ना फानग्रा होननो हादों नोङो आला मालायनि फिसाखौ बे सासे नवोदयानि स्टुडेन्ट गथ' बे मोजां गथ' बियो जों गामिनि मानसिया मिथिया नामा जों गामिनि मानसिया मिथिया नामा आच्छा बागा र' सासे हिनजावखौ सासे हिनजावखौ बिसिनायाव हमनो
सासे हिनजावखौ बिसिनायाव हरग्राबा बेखौ दाय बुंनो हाया बियो बे सासे नब'दिया साख्रबनि गथ'आ न' सिंनिफ्रायनो ओंखाराखै जों मोनथिया नामा गामिनि मानसिया आदैमोन नोंसोरथ' भिडिअ क्लिपखौ नायनानै एसेबाबो बुजि मोनबाय नङासै गावनो निमाहाबो बिखाबाय आरो बुजाबायबो गोगोमनो मा होनबावनो आरो मानसिनि जिउ गोरोन्थियाबो जाफ्लाङो लोंबा जाबा बिदिनो जों मानसि माहारिया गावजों गाव निमाहाबो होलायनांगौ सम मोनसे गोरोन्थिया बयहाबो जायो आं बांद्राय गोबाव बुंबाय थाला आदैमोन ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन ओमफ्राय अन्नानै सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ सो माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय